क'क्राझाराव जागायबाय खेल महारन 2.0 रायजोनि देरसिन गेलेथायारि नुथाय खेल महारननि जिल्लायारि नैथि खोन्दो थामहिनबा 2.0 जिल्ला खुंथायनि बानजायनायाव क'क्राझाराव दिनैनिफ्राय जागायबाय। गामि ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखुमानानै थानाय गेलेथियारि रोंगौथिखौ जौसाङाव लाबोनानै बिसोरखौ जौगाखांहोनो आरो रायजोआव गेलेमु बिथिंखौ जौगाखांहोनो थांखिजों आसाम सरकारनि बानजायनायाव 2023 इं मायथाइनिफ्राय रायजोआव खुंबोबाय थादों खेल महारन। बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाबो जिल्लानि गासै मोनबा बिधानसभा बियाब फारियै पर्बतजरा, गसाइगाव, दतमा, बावखुंग्रि, क'क्राझार बियाबफोरनिफ्राय गामि ओनसोलनि लाइमोन गेलेगिरिफोरखौ लानानै सानथामनि हाबाफारिजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। बेखेवजेननाय हाबाफारियाव बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'जों लोगोसे जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन, बिटिसिनि गेलेमु बिफाननि सिएसटि सोमदोन मुसाहारि बिथांमोनहा बाहागो लायो। आसाम सरकारजों खुंजानाय खेल महारन 2.0 एबा नैथि बोसोरनि खेल महारन क'क्राझार जिल्लायाव नैबे समष्टि लेभेलनि एमएलए समष्टि लेभेलनि खेल महारन बियो दिनैनिफ्राय जागायदों। 5 आरो 6 फेब्रुवारि साननैनि हाबाफारि लानानै बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बे गेलेग्रा फोथाराव जागायदों आरो आं दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो मोनना गोजोननाय मोन्दों आरो बांसिनै गोजोननाय मोन्दों बे खेल महारनाव मोनफ्रोमबो एलएसिनिफ्राय गोबां खेलारिफ्रा एबा गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। बिनि ओंथिया बेनो जे बे खेल महारननि जि अर्गानाइज खालामनाय एबा खुंनाय बेयो खोब मोजां जादों। मानो होनना बुङोब्ला भिसिडिसि लेभेलनिफ्राय जागायनानै एलएसि लेभेलाव जायो आरो बिनि उनाव जिल्ला लेभेल आरो बिनि उनाव जन आरो बिनि उनाव स्टेट लेभेल बे खेल महारननि खुंनायनि खान्थिया बे दा बेखायनो क'क्राझारनि नैबे एलएसि लेभेलनि गोबां खेलारिफ्रा बाहागो लानायनि नुथाया बेखौनो फोरमायदों जे जोंनि गेलेगिरिफ्रा बे खेल महारनाव गोसो होनानै बाहागो लादों आरो मोजाङै अर्गानाइज खालामनाय जादों आरो बे खेल महारननि गेजेरजों आसामाव गेलेनायनि मोनसे थासारि गेलेनायनि मोनसे जांख्रिखांनाय बेखौ लाबोनो हादों आरो बिनि थाखाय आङो बिटिआरनि जानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो गेलेमु बिफाननि आसामनि मन्त्रि नन्दिता गारलसा बिथांमोनखौ आङो साबायखर जासियो आरो बिथांमोननि दैदेननायावनो दायो एलएसि लेभेलाव स्टेडियाम बानायनाय आरो जिल्ला लेभेलाव स्टेडियाम बानायनायाबो सोलिबाय थादों। एखे खान्थिजोंनो जोंबो बिटिआराव जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गेलेमु बिफानखौ जोंबो मोजाङै जौगासार होनो थाखाय आरो गेवलांसार होनो थाखाय जोंबो नाजानाय जादों। जोबोद गोजोननाय मोन्दों। आङो बिटिआरनि सासे गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा लोगोसे आसाम फुटबल एसोसिएशननिबो आङो लेङाइ आफादगिरि आरो आसाम फुटबल एसोसिएशननि प्लेयार सेलेक्सननिबो आङो चेयारमेन। आं बे हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों जे जोङो उदां भाबै जोंनि स्टेट प्लेयारखौ जों सायख'दों। जोङो आगुनि नेसनेल लेभेलनि प्लेयारफोरखौ लानानै जोङो मोनसे सेलेक्सन कमिटि दादों आरो आं बेयाव चेयारमेन आरो बे हिसाबै जोङो रोंगौसा गेलेगिरिफोरखौ जों सायख'नाय जादोंमोन आरो दिनै 17 बोसोरनि उनाव आसाम फुटबल एसोसिएशननि दैदेननायाव आसामनिफ्राय फुटबला मेना माने क्वालिफाइ जादोंमोन नेसनेल गेमाव आरो गेले दिनै 12टा बाजायाव सेमिफाइनालखौ गेलेगोन। आं आसामनि गासैबो स्टेट प्लेयार फुटबलनि बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो हामग्लायथि जासिदों आरो मिजिंथिदों एबारनि नेसनेल गेमाव आसाम फुटबल टीमा चेम्पियन जानायनि खाबुआ मोनगोन आरो जोंनि गेलेगिरिफ्रा बयबो मिन्थिखायो जे आसाम सरकारा मोनसे फोसावना दोनदों नेसनेल गेमाव जायखिजाया मेडेल मोनोब्ला ब्रन्ज, सना एबा रुफानि मेडेल मोनोबा जायखिजाया साख्रि मोननाया सियर जायो। दा बेखायनो जायफोर गेलेहैदों बेहाय बाहागो लाहैदों जाहाथे बयबो मोजाङै गेलेयो आरो आसाम फुटबल एसोसिएशननि गेलेगिरि लोगोसे गुबुन इभेन्टआव थांनाय गेलेगिरि बिथांमोननो आंनिफ्राय हामग्लायथि जासिहरो। মই ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল প্ৰগ্ৰামছ হাতত লৈছোঁ। আজি আমাৰ ইনগৰেল চেৰিমনি হয়। আজি আমি ইয়াত ফুটবল, ভলীবল, কাবাডী, চেছ আৰু এথলেটিক্সৰ কম্পিটিশ্যন ৰাখিছোঁ আৰু 9-10ত ছুইমিং জ'নেল লেভেল কম্পিটিশ্যনছ আমি ৰাখিছোঁ আৰু মই আশা ৰাখিছোঁ যে আমাৰ প্লেয়াৰ্ছসকলে বহুত ভালকৈ খেলিব আৰু মে দ্য বেষ্ট প্লেয়াৰ উইন
যাতে আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা যিমান বেষ্ট প্লেয়াৰ আছে তেখেতসকলে আমাক জ'নেল লেভেলত ৰিপ্ৰেজেণ্ট কৰিব আৰু নিশ্চয় মোৰ আশা আছে আৰু মোৰ বিশ্বাস আছে যে ষ্টেট লেভেলতো আমাৰ টীমছখিনি কোকৰাঝাৰৰ পৰা ৰিপ্ৰেজেণ্ট কৰিব পাৰিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ এণ্ড এক্সপেক্ট কৰি আছোঁ কিবা গ'ল্ড বা চিলভাৰ আমি পাম বুলি আৰু মই প্লেয়াৰ্ছসকলক শুভকামনা জনাইছোঁ প্লেয়াৰ্ছসকলে ভালকৈ খেলিব আৰু কোকৰাঝাৰত অলৰেডি স্পৰ্টছৰ কালচাৰ আছে আমি অকল বেষ্ট টেলেণ্টটো স্পৰ্টছৰ পৰা যিমান আহিব পাৰিম আমাৰ খেল মহাৰণত পাৰ্টিচিপেট কৰিব পাৰিম বুলি মই আশা ৰাখিছোঁ আৰু আপোনালোককো অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ লগত থাকিব আজি আৰু কালি 2 দিন কম্পিটিশ্যনছ 9th আৰু 10th জ'নেল লেভেল ছুইমিং কম্পিটিশ্যনছ আছে যাত কোকৰাঝাৰ ইজ দ্য হোষ্ট ডিষ্ট্ৰিক্ট তো কোকৰাঝাৰত আমাৰ ইয়াত বঙাইগাঁৱৰ পৰা ধুবুৰীৰ পৰা চাউথ চালামাৰাৰ পৰা ছুইমাৰ্ছখিনি আহিব আমি কম্পিটিশ্যনছ জ'নেল কম্পিটিশ্যনছ আমি ৰাখিছোঁ ৰিয়েলিটি পাব্লিক স্কুলত আপোনালোকে তাতো আহিব আৰু প্লিজ এনজয় দ্য শ্ব' এণ্ড লেট দ্য বেষ্ট টিম উইন থেংক ইউ नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन